खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 मे 2025 मायथाइ एबा 18 बैसाग दान 1432 मायथाइ सुक्रुबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बेयो खुवानिफ्राय ओंखारलांनायनि सम जाय नोंथांखौ साग्लोबबाय आरो नोंथांनि दावगानायाव हेंथा होदों। राङारि आयदाफोराव जौगानाया रोखा। नखरारि बिबानफोरनि बजाया बांगोन, जाय नोंथांखौ नारसिननायनि जाहोन जानो हागौ। बे सानखौ जुनिया खालामनो थाखाय सुबुंफोरनो अननाय आरो उदारनि फिसा फिसा अनथोब हो। खाजोना आरो बिमाजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव गोसो होनाया गोनांथार। नोंथांनि जुलि जानाय जिउआ दिनैनि सिगां माब्लाबाबो एसेबां मोजां जायाखैमोन। समखौ ओरैनो गारस्लायस्लाय दिनै गुबुन हादोरारि राव सोलोंनाया नोंथांनि रायज्लायनायनि रोंग'थिखौ बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। गोबां मोजां खाबुफोरा दिनै नोंथांखौ नेगासिनो दं, नाथाय बेफोरखौ जब्द खालामनो थाखाय नोंथाङा अरायसम नाजानांगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गावारि हाबाफारिनि थाखाय सोरबा बाहागिनि न'आव थांनायनि जाथावना दं। दिनै नोंथाङा बेसेन गोसा बायनायनि बाथ्राबो साननो हागौ आरो गावनि आंगोजों मोनसे हिल स्टेशनआव दावबायनायनि सानथांखि खालामनो हागौ। सानदुङाव दै बाउनाया नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मिथुन राशि। नोंनि बयनिख्रुइबो देरसिन सिमांआ मोगथाङाव सोलायनो हागौ, नाथाय नोंथांनि थुलुंगाखौ हमथानानै लाखि, मानोना बांद्राय रंजानायाबो जेंनानि जाहोन जानो हागौ। दावबायनाया नोंथांनो मेंनाय आरो नारसिनथाय लाबोनो हागौ, नाथाय बेयो रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि मददआ नोंथांनि गोनांथिफोरखौ नायगोन। दिनै नोंथांनि अनजालुनि मुडआ एसे गाज्रि जानो हागौ, बेनिखायनो नोंथांनि गोफार नोजोरखौ एसे लाखि, नङाब्ला मोनसे मोजां लोगोआव मोनसे फाराग जानो हागौ। दिनै नोंथांनि सानथांखिफोराव जोबथा मिनिटआव सोलायनाय फैनो हागौ। नोंथाङा जुलि जानाय जिउनि बयनिख्रुइबो गाज्रिसिन बुब्लिफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि उफ्रा समखौ गैजारोङै आरो खाफाल गैयै गथ'फोरखौ सोलोंथाय होनायाव बाहायो, अब्ला नोंथाङा जोबोद गोजोननाय मोनगोन। बेजों लोगोसे नोंथाङा सोरखौबा रांखान्थियारि बिथिङावबो मदद खालामनो हायो। दिनै नोंथाङा माखासे सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ जाय इयुनाव नोंथांखौ हेफाजाब होनो हागौ। दिनै नोंथांनि खामानि आरो नखरनि गेजेराव मोनसे समानथि थागोन। थांनाय माखासे सानफोरनिफ्राय नोंथाङा फारनैथिंबो गोसो होनांदों, मानोना नोंथांनाव एसेल' सम दंमोन। नोंथांनि माखासे मुवा बेसादफोरखौ सोरबा गोनांथि गोनां सुबुंनो दान होनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामगोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि मोखांखौ मिनिनायजों जोंनाय जागोन आरो सिनायमोनै सुबुंफोराबो सिनायथि मोनगोन। नोंथांनि खरसाया बांनो हागौब्लाबो मोनसे गिदिर हानजायाव बाहागो लानाया गोसो बोनो हाथाव जागोन। नोंथांनि फिसाजोनि लोमजानाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामनो हागौ। बिथांजोनि गोसोखौ जौगाहोनो थाखाय बिथांजोखौ अननायजों बरसा। मोजां मोननाया बेरामिफोरखौबो फाहामनो हानाय गोहो दं। रोखायै रमान्सनि थाखाय गोबां खाबुफोर दं, नाथाय एसे समनि थाखायल'। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय बेसेन गोसा जानो हागौ। जिउनि बयनिख्रुइबो जुजिनो गोनां थासारियाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन।
दिनै नोंथांनि कम्पानिनि थाखाय मोनसे गोबां हायुङारि कम्पानिजों मोनसे गोरोबथाया जोबथा जानो हागौ, जाय न'आव मोनसे फिसा फालिथाय लाबोगोन। नोंथांनि दावगानायखौ नुनानै नसुंसेनि सुबुंफोरनि गेजेराव नोंथांनि सन्माना सिगांनिख्रुइ बांसिन बांगोन। बे नेरसोननि फरायसाफोरनि थाखाय जायफोरा गेलेमुआव गोसो गुदुं, दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा मोनसे गेलेमु एकाडेमियावबो मुं थिसननो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहानि थाखाय मोनसे मोजां जागायजेनगोन। दिनै मोजां मोनलायनाय बाहागोआरिफोरा गावसोरनि जिउ लोगोरिनो मोनसे आस्थाम अनथोब होनो हायो, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। बिमा दुर्गानो प्रसाद महरै खिर होनाया नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नारसिनथाय आरो मेंनायल' लाबोगोन। हरखाब सानस्लाबै खरसाया नोंथांनि सायाव राङारि बजा खोख्लैनो हागौ। नखरारि जिउआ गोजोन आरो रंजालु थागोन। नोंथांनि अनजाथावआ नोंथांनिफ्राय समायखिरा बिगोन, नाथाय नोंथाङा लाखिनो हायै समायखिराफोरखौ दाखालाम। जुदि नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव जेथो नांलायो, अब्ला गोब्राब बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि इसोरारि बिथिंखौ नुनो हागौ। जेब्ला नोंथाङा नोंथांनि नखरजों सरासनस्रानिफ्राय एसे उफ्रा सम हगारो, अब्ला एसे नांज्लायनाया जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा थाबैनो गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। बयनिबो गोनांथिफोरखौ जोथोन लानायनि जाहोनाव नोंथाङा मुंदांखा जानो हागौ। नोंथाङा दिनै मावख'आव माखासे थालांनाय मावथांखिफोरखौ फोजोबनो हागोन, जाय नोंथांनि गोसोखौ रेजें खालामगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ। बेलासियाव लोगोफोरजों लोगो हमखांनायनि उनाव माखासे गोजाम गोसोखांथिफोरा नुजाफिननो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। गावनि जिउ लोगोरिनो सारि बान्था होनाया गोजाम फारागथिफोरखौ सुस्रांनो हागौ। भगबान गणेशनो मोदक बावनाया बेखौ थि खालामगोन दि नोंथांनि गासैबो खामानिफोरा थि समावनो आबुं जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। जेब्लासिम नोंथाङा नोंथांनि पुन्जिखौ दोरोङारि महरै रां थिसनगोन, अब्लासिम नोंथाङा रां आर्जिनो हागोन। गथ'फोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगोन आरो इयुननि थाखाय सानथांखि बानायनांगोन। गावनि आंगोनि गाज्रि सावस्रिनि थाखाय रमान्सखौ आलादा दोननांनो हागौ। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा मावनो सायख'नाय हाबाफोरा नोंथांनो आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होगोन। गावनि जिउ लोगोरिनि थाखाय नोंथाङा गोसो गैयाजासे बायजोआव थांनांनो हागौ, जाय उनाव नोंथांनि रागा जोंनायनि फुंखा जाहैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा मोनसे गोजाम आयदानि सायाव नारसिननाय मोननो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव मदद होनो थाखाय सासे लोगोनि सायाव सोनारनो हायो। नोंथाङा खामानियाव गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। सहायनायजों थिरांथा लानाया जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिफोरनि बादै गोनो-गोथो जानो हागौ, नाथाय नोंथांनि आंगोफोरनि मददआ नोंथांखौ थार लामायाव लामा दिन्थिगोन। दिनै नोंथाङा माखासे मोजां साख्रिनि खाबुफोर मोननो हागौ। जेराव गोनांथि जायो बेयाव गोरोबलायनो थियारि जा। नोंथांनि मोजां मोनलायनाय पार्टनारआ दिनै नोंथांनो जि-जोम अनथोब महरै होनो हागौ। सिबलिंनो दै बावनाया नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो नखरारि मददआ हास्थायनाय फिथाय होनायाव जाफुंसारगोन। बबेखानि दावगानायनि गोख्रैथिखौ लाखिनो थाखाय बेबादिनो गोब्राब खामानि मावबाय था।
रंजानायाव बुंनाय बाथ्राफोरनि सायाव रावखौबो सन्देह खालामनायनिफ्राय गोजानाव था। गावजों गाव सुंज्लायनाय आरो हेफाजाब होलायनाया नोंथां आरो नोंनि पार्टनारनि गेजेरजों सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। हारसिङारि नांजाबनाया नोंथांनि थाखाय गोसोखौ दुखु होगोन। नोंथाङा नोंथांनि थाखुमानाय रोंग'थिफोरखौ बाहायनानै सानखौ गोमोथाव खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा बिथांखि लानाय हाबाफोरखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन, जायजों नोंथाङा गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथाङा बिजाबफोर फरायनो गोसो जागोन। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे सावथुन नायनोबो थांनो हागौ। बे राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि खाथिनि सोरखौबा हेफाजाब होनो हायो। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा मोनसे सिगांनि गोरोन्थिखौ हमदांनो हागोन। बेनिफ्राय सोलोंनानै नोंथाङा बैफोर गोरोन्थिफोरखौ फिन खेबसेबाव खालामफिननायनिफ्राय गोजानाव थागोन। बे राशिनि सुबुंफोरा दिनै सिनायमोनै सुबुंफोरखौ फोथायनो नाङा। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोब्राब खामानि मावनांगोन। दिनै मोगा-मोगियाव थांनायनि सिगां हनुमानजीखौ लोगो हमनो रोखा खालाम। नों थारैनो जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।